नायबाय थालाय रायजोफोर नायबाय था खनसे थांगोन होनो खनसे थांनानै आं थांखानोसैबा थांखानोसै होनना बुंबाय थायो नङा होमबा नङा बुंबाय थाबा जाया नङा मानसिनि समाजनि गेजेरावहा मानसिया हामा बुंगोन ना थांगोनबा थांगोन ना फैफानांगोन थाङाबा थांनांगोन नङा बेयावहा खनसे फिक्स आरो बे दा गोसोआनो मा रखम जानानै आं थांबाय बुंबाय थाबाबो थाङा होननानै ओइ माइनावफोर नोंसोर मानसिगोन मा नोंसोर हर फिट जायो ना मा जायो जोंनिबो गथ' गथाय दोङो माबा दोङो जोंथ' एगारखागोन दा खनसेयाव ओरैबायदि एगारखागोन माने जुदि गारनानै होखाबायाबा सासे हिनजावसा लाना फैदोंमोन दा बे हिनजावसाया खनसेबा बुङो थागोन खनसेबा बुङो थाया मा हिसाबै बेबायदि खोथाखौ बुंबाय थादों जोंनि माइनाव आफादनिफ्राय जों नांगोन मानो होनबा जों बेबायदि बुंबाय थानाय मानसिखौ जों माबायदि लाखिगोन बे न'खराव नङा होमबा जोंबोथ' साननांगोन ना नोंनि बेबायदि बुंबाय थानायखौ दा बिनिखायनो जों दा जि माइनाव आफादाबो जमा जादों आरो गामिनि रायजो-राजाफ्राबो जमा जादों बेयाव बिनिखायनो नोंथाङा दा आजैया दा फंनैसो बुंनानै होदो माबायदि थागोनबा थागोन थायाबा थाया जोंनि माइनावफोरनि थाखाय आरो जेनेबा माइनावफोरनि सोंबाय आरो थायाबा खुनुनि बेबस्थाखौ नों ला खुनुनि बेबस्थाखौ नों लानांगोन सोंनाय थाबाय आरो न'थांनि होनबा जे नों खर'नि दायथ'खौ नों लानांगोन ना मानो लांनानै आबहावा नोंसो बारा फन खालामोमोन ना जोंबो मिथियोना आरो सब नोंनिसो बारा खालामदो बे खुनुनि माबाखौ नों माबाबो जाया नों बिखेबो हौवाखाखौ साननांगोन हाबाखौ जाखानांगोन बेयाव नायबाय थालाय रायजोफोर नायबाय था खनसे थांगोन होनो खनसे थांनानै आं थांखानोसैबा थांखानोसै होनना बुंबाय थायो नङा होमबा नङा बुंबाय थाबा जाया नङा मानसिनि समाजनि गेजेरावहा मानसिया हामा बुंगोन ना थांगोनबा थांगोन ना फैफानांगोन थाङाबा थांनांगोन नङा बेयावहा खनसे फिक्स आरो बे दा गोसोआनो मा रखम जानानै आं थांबाय बुंबाय थाबाबो थाङा होननानै ओइ माइनावफोर नोंसोर मानसिगोन मा नोंसोर हर फिट जायो ना मा जायो जोंनिबो गथ' गथाय दोङो माबा दोङो जोंथ' एगारखागोन दा खनसेयाव ओरैबायदि एगारखागोन माने जुदि गारनानै होखाबायाबा थांलांबायना थांनाय खोथाखौ बुंखानांगोन दिनैनिफ्राय आरो जुदि थांनांगोन मबाइल रेकर्ड खालामखा
hijau pernah hong na, kudu kudu kah, ini